इलेक्सनाव दा फैसा बाहायगासिनो दं मिथिबाय सोरनिफ्राय लादों माला लाया बबे टाइमाव मा गारिजों लाया मा बाराय मा तारिख टाइम गासिबो बुंनो हाजोबो आं खिन्थु प्रमद बर'आ बुंगोन जे आं फैसा लायाखै होनना बुंगोन बुंबासो दा आं बुंगोन सोरनिफ्राय लादों बुंगोन दाखालिनिफ्राय बुंगासिनो दं बुंनानै लाया दाउ लायाखै होननानै गुबुन माबानिफ्राय तामुलपुर माबानिफ्राय बुंबोगासिनो दं नै क'क्राझार सौफैलायबाय प्रमद बर'आ फैसा लानाय खोथाखौ आङो हजों तामुलपुरनिफ्राय मिथिं गायै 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 दिनै सानथाम जाबाय आं नै दिनै क'क्राझार सौफैबावलायबाय बुंनानै लाया दाबो लायाखै होनना बुंना लाबानो जाबायना लायाखैबा लायाखै बे बुंना लानो हायो जों आं लायाखै होनना बुंबाय आं खोन्थाखाबाय सोरनिफ्राय लाया मा गारिजों लाया बबे टाइमाव बिसिबां लाया गासिबो बुंजोबखाबाय दा बुंना हले आं लायाखै होननानै बे बुंबासो मा बुंनो हागोन ना लादों होननानै दाबो बुंना लाया थारमाने लादों मिथिखागौ नालाय जों सोरनिफ्राय लाबोदों सोरनिफ्राय लाया बेसेबां लाख बेसेबां खौथि लायाखै होननानैल' बुंग्रोथोंना बियो मानसिखौनो खोन्थानांगोन आं उमुक होननानै खोन्थागोन आं बेनिफ्राय लादों नोङो गारिया इसिबां नाम्बारजों लायदों नोङो टाइमा इसिबां बाराया इसिबां समबार ना मंगलबार ना बुधबार जायखिया आं माबा मोनसे थारिख बुंगोन जे दिनखालि लायदों बे बारायखौ बुंगोन आङो मिथिबाय बे फाननाय जायाखै होनबा जाथिखौ बे फैसाखौ हजोंहायनो बर' रायजोफ्रासो मोनजानांगौमोन मोनजायाखै बेखौ लाना फैदों बे जोंथ' गथै आसामावनो गिदिंदों गलाघाट नोंनि कार्बि आलं नगाव ओरै डिब्रुगड़ शिबसागर जरहाट लखिमपुर धेमाजि ओरै तेजपुर गिदिंनानै दा आरो दाखालि डिफुआव थांबावबाय कार्बि आलंनिफ्राय नगाव गाबाय जोबै दा क'क्राझारावसै जों दा गासिखौबो गाबोजोब्बाय दा क'क्राझार लकसभानि थाखाय सानफ्रामबो गिदिंबाय थानोसै मिथिबाय प्रमद बर'आ बबे जायगायाव मा जाथिखौ फानना फैदों मा बुंना फैदों जों मिथिगौ आरो बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खबर बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय एक्सट्रा बर' कसारि अट'नमास काउन्सिल जासिगोन बिराद मोजां नङा होमबा बर'फोरनि थाखाय बियो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोर जेनेबा गवालपारा नगाव मरिगाव गलाघाट शिबसागर लखिमपुर सनितपुर बिश्वनाथ तेजपुर बेबादि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय मिथिबाय गासिबो बिराद मोजां जाबाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो एबाराव जोंसो खबर लायो जों खबर लाबाय थायो माबा जादों जायखिया जोङो बिटिसिनिफ्राय खबर लाबाय थायोमोन हयथ' जाथि खुरमा नोंस्राबो दङ बबेबा गलाघाटआव बबेबा मेरापानियाव बबेबा सिसुपानियाव उइलियाम घाट बा हजोंहाय गगामुख जुनाय सिमेन्ट सापरि मिंमां ओजों बरसलायाव जेनेबा सथिया बहुद गामि बर'फोर दङ बहुद दङ बर'फोर बाहेरायाव दा बेफोराव हयथ' जाथि खुरमाफोर दंबा खबर ला जों जेरावबो मिटिं गाबोजोबदों बिसोर मिथिजोबगौ दा मिथिबायथ' दा बेफोरबायदि दा गरखाफोरनाबोथ' ट्राइबेल नङा होमबा गरखाफ्राबो आंजोंबो बिटिसिजोंबो रायलायदों बिटिसि লগতো আলোচনা কৰিছে গৰখাসকলে আকসু আলোচনা কৰিছে গৰখা সন্মিলনেও আলোচনা কৰিছে যে সিকিম আৰু আমাৰ ৱেষ্ট বেংগলত গৰখাসকলে ট্ৰাইবেল তো এই কাৰণে ইহঁতে আমাৰ লগতো আলোচনা কৰিছে যে সিকিম আৰু ৱেষ্ট বেংগলত যদি গৰখাসকলে ট্ৰাইবেল হিচাপে আছে তেতিয়াহ'লে অসমতো পাৰিব এই কাৰণে আমাৰ লগত আলোচনা কৰিছে অসম চৰকাৰৰ লগতো গৰখাসকলে আলোচনা কৰিছে যে আমি কম ভাৰত চৰকাৰক যেহেতু সেইফালে সিকিম আৰু বেংগলত ট্ৰাইবেল আমিও বিটিচিৰ পৰা ইহঁতক ট্ৰাইবেলৰ মৰ্যাদা দিব লাগে বুলি আমি লিখি দিম
আৰু অসম চৰকাৰকো আমি অনুৰোধ কৰিম অসম চৰকাৰ হিচাপে গৰ্খা সকলক ট্ৰাইবেল দিব লাগে যেহেতু অলৰেডি ট্ৰাইবেল ছিকিম আৰু ৱেষ্ট বেংগলত এই হিচাপত গৰ্খা সকলেও ট্ৰাইবেল হ'ব অসমত অলৰেডি ট্ৰাইবেল আৰু 6 জনগোষ্ঠীৰ কথা আদিবাসী আৰু ৰাজবংশীৰ যিটো ট্ৰাইবেল এই ট্ৰাইবেল হলে বড়ো গাৰো ৰাভা সোণোৱাল মিচিং দেউৰী যিমান ট্ৰাইবেল আছে এইটো একো নহয় এক্সিস্টিং ট্ৰাইবেলে একো নহয় একো ক্ষতিকাৰক নহব जेबो ক্ষতিকাरक जाया 6 জনগোষ্ঠীखौ ট্রাইবেল होबाबो जोंनि बर'फ्रा बा गार' राभाफ्रा जेबो क्षति जाया बिसिना एक्सट्रा रिजार्भ जागोन आदिवासी आरो राजबंशीफोरना एक्सट्रा रिजार्वेशन जागोन जोंनि रिजार्वेशना जेबो खहा जाया जेरै दं ओरैनो थागोन जों जा सुबिदा मोनो बे सुबिदाखौनो मोनबाय थागोन जों आरो बेखौ एबसु आरो एनडिएफबिआ होनो नाङा होननानै आन्दोलन खालामदों एनडिएफबि आरो आबसुए आदिवासी और कोच राजबंशी एसटी দিব নালাগে বুলি আন্দোলন কৰি আছে প্ৰটেষ্ট কৰিছে কিন্তু আমি কৈছো যিমানে প্ৰটেষ্ট নকৰক কিয় আন্দোলন নকৰক কিয় যিমান 100 বাৰ 200 বাৰ আন্দোলন কৰিলেও এই 6 জনগোষ্ঠী বা কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসী সকলৰ ট্ৰাইবেলটো বন্ধ কৰিব নোৱাৰে এইটো অলৰেডি আমি দিল্লীলৈকে লৈ গৈছো দিল্লীত এতিয়া পাৰ্লিয়ামেণ্টত লোকসভা আৰু ৰাজ্যসভাত পাছ কৰিলে এইটো ট্ৰাইবেল হৈ যাব ট্ৰাইবেলটো হ'বই 100% এইটো কোনোবা এনডিএফবিৰ বাপ এফচুৰ বাপ আহি পেলাই আন্দোলন কৰিলেও বন্ধ কৰিব নোৱাৰি এইটো আমি কৈছো সেইটো ইয়াত বড়ো বা আমাৰ 6 জনগোষ্ঠী বড়ো বা আদিবাসী বড়ো বা ৰাজবংশীৰ মাজত কোনো ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে এইটো ট্ৰাইবেল হ'ব কোনো সন্দেহ ৰাখিব নালাগে আমি বিপিএফ দল হিসাবে বা বিটিসি সরকার হিসাবে এইটো এনওসি দিয়া আছে আৰু আমাৰ কোনো ক্ষতিকাৰক নহব जेबो अनिष्ट जाया बिसिनि रिजार्वेशना आलादा जाखागोन जोंनिया जोंनि दा जेरै दं एरैनो थागोन